दिपेन बर'निख्रुइ देरसिन सोर आफादगिरि दं फैबावथों अब्लाबो हाया। बिसायख'थिनि एमसिसि नांनाय समाव मा 125 एमेन्डमेन्ट बिल। बिटिसिनि जौगानाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि खालामनायखौ सिमां नुबाय थायो आं। दिनै उदालगुरिनि भेरगावआव बिपिएफ हान्जानि मावफुं मेल जायो। हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै भेरगाव आरो टंला बिधानसभा बियाबाय एनडीए हिसाबै मोन्नैबो देरहासार जागोन होननानै फोरमायो हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसेनो एबसुनि आफादगिरि सायाव हाग्रामा महिलारिया बुङो दि दिपेन बर'नि देरसिन सोर गेदेर आफादगिरि दंबावो फैबावथों अब्लाबो जोंजों हाया होननानै। लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इउपिपिएल हान्जाया मावफुंगोन होननायनि सायाव हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि सोंथियाव फोरमायो दि बिसायख'थिनि एमसिसि नांनाय समाव मा 125 होननानै बुङो। लोगोसेनो बिजाथिनि बेलायाव बिपिएफ हान्जानि पिएमबि जिरायखांनायनि उनावनो एबा 20 खालाराव बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनायनिबो खोथा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङा। हिसाबै भेरगाव जिल्ला बिपिएफ हिसाबै जोङो जयेन्ट एक्जिकिउटिभ मोनसे जादों बा जयेन्ट एक्जिकिउटिभ मिटिङाव आं जिखिनि नुदों भेरगाव जिल्ला बिपिएफ हिसाबै जोबोद स्ट्रं आरो जोङो बेवहाय मोननै समस्ति दं। एनडीए हिसाबै जोङो देरहासार जागोन, टंलायाबो देरहासार जागोन आरो भेरगावआबो देरहासार जागोन। मोन्नैबो समस्तिया एनडीए हिसाबै जोङो देरहासार जानो हागोन बा स्पष्ट खोथा। फाइनाल रिजाल्टआ जोंना 20 तारिखआव केन्डिडेट फाइनाल डिक्लारेसन। गाबोन जोंना पिएमबि जिरायगोन बास। पिएमबिआनो अल इन अल। पिएमबिआव मा सावरायनाय जायो बेनो। दिपेन बर'निफ्राय देरसिन आरो प्रेसिडेन्ट दंबावोबा फैबावथों ना, थेवबाबो जोंनि थाखाय फेक्टर नङा। सार मोनसे खोथा दिनै प्रमद बर'आ मोनसे सयजालखौ सिमां नुदोंमोन, नोंथाङा दायो मा सिमां नुदों सार? आंहा मा सिमां नुदों? जोंना सिमाङा जाहैबाय बिटिसिखौ मोजां दाफुंनांगौ, बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावलांनांगौ सान्तिपुर्ण भाबै, बेखौसो सिमां नुबाय थायो आं। सार दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ गोबां बाथ्रा बुंदों सार दिनै प्रमद बर'आ। जाम्बा बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टआव मा 125?